सालाखाथि दखरा एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया सालाखाथि एनटिपिसि बङाइगावनि चिफ जेनेरेल मेनेजारजों माखासे गोनांथार आयदाखौ लानानै सावरायदों लोगोसे गोसोखां बिलाइ गथायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डनेन नार्जारिनि दैदेननाय मोनसे थान्दै हान्जाया दिनै गोनांथार माखासे आयदा फारियै गोदानै लुफुंबाय थानाय एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआव बर' हांखोजों लिरनाय गोदानै लुफुंनाय एनटिपिसिनि आलासि जिरायग्रा न'लांखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै खालामनाय, बेजों लोगोसे आरोबाव गोनांथार सावरायनाय एनटिपिसि बङाइगावनि मुंखौ सोलायना एनटिपिसि क'क्राझार नङाबा एनटिपिसि सालाखाथि मुं होनाय आरो लांदां जाना थानाय मासिफ्राव मानसि थिसननाय बायदि माखासे गोनांथार आयदाखौ लानानै दिनै चिफ जेनेरेल मेनेजार करनाकर दासजों सावरायफैदों लोगोसे गोसोखां बिलाइ गथायदों। बे सावरायनाया मेहेरगोनां आरो आसा खालामजाथाव जादों होनना सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डनेन नार्जारि बिथाङा खौरांगिरिनि सिङाव फोरमायदों। जोङो दिनैहाय सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे डेलिगेट टीम जोङो एनटिपिसि जिहेतु सालाखाथियाव थानाय एनटिपिसिनि चिफ जेनेरेल मेनेजार बिथांखौहाय लोगो हमनाय जादों आरो बिथांखौ लोगो हमनानै जोङो गांसे मेम'रेन्डाम गथायनाय जायो जे बेवहाय माखासे जोंनि बर'नि माखासे जेंनाफोर स्पेसियेलि रावखौ लानानै आरो बेखार जेंनाखौ लानानै बेखौ लानानै जोङो गुवारै सावरायनाय जायो आरो बेवहाय जोङो दाबि खालामनाय जादों जे बावैसो बेखौ बेखेवनाय गोदान एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं बेवहाय जोङो नुनो मोनाखै बर' रावजों लिरनाय, बेखायनो जों बेवहाय दाबिदों जे बेवहाय बर' रावनिबो जाहाथे लिरफानाय थायो आरो बेवहाय जेसेबांनाखि माखासे गावसिनि इस्टाब्लिशमेन्ट डिपार्टमेन्टफोर दङ बा बिदिनो बेनार्स हर्डिं खालामनायफोर दङ, साइनबर्डफोर दङ, बेफोराव जाहाथे बर' रावखौ बाहायफायो बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौहाय खावलायनाय जायो। लोगोसेयैनो जोंनि बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांखौ जाहाथे मान होनानै बावैसो माने कनस्ट्राक्सन जोबनानै थांनाय लुफुंजानाय जिथु आलासि जिरायसालि गेस्ट हाउस बेखौ जाहाथे सुजित नार्जारिनि मुङावहाय दोननाय जायो बेखौबो जोङो सावरायनाय जादों। बिथांमोना डिनाय खालामाखै, माखासे पजिटिभ रिजाल्टखौ जोंनो होदों आरो बेफोरबायदिनो माखासे जाहाथे बे इन्डास्ट्रिया मोनसे बड' मुभमेन्टजों जड़ित थानाय, बड' मुभमेन्टजोंनो जोङो बेखौहाय मोनफुंनो हानाय मोनसे इन्डास्ट्रि जोंनि काउन्सिलनि गेजेराव नायल' जाल' मोनसे इन्डास्ट्रि, बेखायनो आरो बे फिसा मोनसे काउन्सिलावहाय जों जोंनि राव थुनलाइखौ बाहायनो थाखाय जों बिथांमोनखौ एप्रच खालामनाय जादों आरो जे जायगायावहाय नाम दोनथाव जायो बेखौ बर'निनो नाम जाहाथे दोनथों होननानै जों खावलायनाय जायो। लोगोसेयैनो जोङो बेवहाय खोनानो मोन्दों माखासे बेवहाय गोबांथार नन एग्जिकिउटिभ माखासे पस्ट भेकेन्ट जानानै दङ गोबाव समनिफ्राय। दायो जों बेनि सायावबो मेम'रेन्डाम होनाय जादों जे बेखौ थाबैनो फुलफिल खालामो आरो बेखौ प्रायरिटि बेसिसाव जोंनि बिटिआरनि सिङावनो मोनब्रै जिल्लानि सिङावहायनि जिथु केन्डिडेट्सफोरखौ प्रायरिटि हिसाबै लानाय जायो आरो बिथांमोना खोब मोजां रेसपन्स होदों। उइदिन 3-4 मान्थनि गेजेराव बिथांमोना सार्कुलार होनायनि बाथ्राखौ बुंदों। जों आसा फारिदों बेजों गोबांथार जोंनि इयुथ्सफ्राहाय बेयाव गावबागाव लाइफआवहाय सेटेल जानो हागोन, बेखिनि बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आरो गोबांथार जोङो बिदिनो लाइभलिहुडनि बाथ्रा आरो बेवहाय स्पेसियेलि बे एनटिपिसि बे इन्डास्ट्रिनि नामा एनटिपिसि बङाइगाव। दा जोङो बङाइगाव मोनसे नमेनक्लेचारखौहाय जोङो बेखौ अभिजुग खालामदों, मानोना बियो बङाइगावआ मोनसे आउटसाइड मोनसे बिटिआरनि बायजोआव थानाय मोनसे सिटिनि नाम बा डिस्ट्रिक्टनि नाम, बेखायनो बेखौ जाहाथे बङाइगाव नमेनक्लेचारखौ सोलायनानै क'क्राझार नङाबा सालाखाथि दोननाय जायो आरो बेवहाय गोबां दान्थे बिदान्थे जादों आरो जोङो बङाइगाव रिफाइनारिनि बाथ्राफोरखौ रेफारेन्स लानानै बाथ्राखौ बुंदों आरो बिथांमोना बुंदों नायगोन, जायोबा जोंबो बेखौ सेस्था खालामगोन होनदों। दा ओंखायनो जों खावलायदों जाहाथे बे मोनसे इमप्रपार नमेनक्लेचार, जेरावनाखि बेयाव बङाइगावआ बेनि खाथि थानाय सिटिबो नङा, आफ्टार नेक्स्ट माने चिरां जिल्लानि नेक्स्टनि मोनसे जितु जिल्ला, बेखायनो जोङो बेखौ मोनसे जोंनि काउन्सिलनि सिङावनो थानाय जाहाथे नामखौ दोनजायो, हयथ' बिनि सालाखाथिनि नाम नङाबा क'क्राझारनि नाम, अब्ला बियो मोनसे कारेक्ट बा बिनि नमेनक्लेचारा जोङो प्रपार मोनसे लकेसनखौ माने
मेनसन खालामनाय जागोन बेखिनिखौ जोङो बाथ्राफोरखौ सावरायनाय जायो। CGM मानगोनां बिथाङा मोजां रेसपन्स होदों आरो जोंबो नायगोन जेन'बा बेखिनिसिमाव जोङो मोजाङै सावरायनाय जादों, नाथाय उननि समाव बिथांमोना माबायदि एक्सन लागोन बा जोंनो माबायदि मावफुंनानै देखायगोन, बिनि उनावहाय जोङो नांगौ जायोब्ला आरोबाव जोंनि माखासे एलाइड जोंनि माहारियारि आफादफोर जेरै बर' थुनलाइ, बर' समाजफोरखौ जोङो लाफानानै, बर'नि रायजो राजाफोरखौ लाफानानै बे माखासे डिमान्ड्सफोरनि सायावहाय जोङो आरोबाव हाबा मावनो आवगायलांगोन। सुबिदानि बाथ्राखौ जोङो सावराया नङा सावरायदों। दा बेवहाय स्पेसियेलि बिथांमोना लाइभलिहुडनि बाथ्राफोरखौ सावरायो आरो बेखौ प्रपार मोनसे डेभेलपमेन्ट बुङोबा बिथांमोना नैबेखौ लाबाय थादों जे स्किल डेभेलपमेन्टनि बाथ्रा। दा बेवहाय बिथांमोननिफ्रायनो मोनसे ओनसोलनि इयुथ्सफोरखौहाय जिहेथु मोनसे फिटनेस लाबोनो थाखाय माने जेरैहाय मिलिटारिफ्रावहाय माखासे पुलिस, पेरामिलिटारि, आर्मि बेफोरबायदि स्किल खालामनो थाखाय बा कम्पिउटार स्किल खालामनो थाखाय बिथांमोना क्लास होबाय थादों। जोङो बेखौ बरायदों जे बिथांमोना बेखौ खालामनायावहाय जों गोजोननाय मोनदों आरो बेनि सायाव जोङो नुनोबो मोनदों, माखासे मोजां रिजाल्ट मोनदों। आरोबाव बिनि अनगायैबो जाहाथे खालामबावो जों बिथांमोनखौ खावलायनाय जादों। आरोबाव माखासे जिथु डेभेलपमेन्टनि बाथ्रा जोङो सावरायदों जे बिथांमोननि इन्डास्ट्रिनि खाथि खाला जिथु इफेक्टेड एरिया बेनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टफोरखौ, लामा दालांफोरखौबो जाहाथे नोजोर होयो, बेनि सायावबो जोङो गुवारै सावरायनाय जायो।